खुलुमबाय बडलेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। थांनाय 17 आगस्ट हराव बाक्सा जिल्लानि तिनिपुख्रि गामिनि रतन ब्रह्मनि फिसाला बिनद ब्रह्मखौ सिखाव होननानै सन्देह खालामनानै बुथारनाय जाथायखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोंखारिदों। बालाय दास मुंनि सुबुङा सिखाव होननानै बुथारनाया मोजां जायाखै होननानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा पुलिस खुंथायखौ थाबैनो बुथारग्रा बालाय दासखौ हमनो दाबि दैखाङो। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जयै रतन ब्रह्मनि न'सिम थांनानै खौरां लाहैयो। दासिम बालाय दासआ खारखोमानानै दङ। आफादनिफ्राय थांनाय 17 खालाराव हरनि बाजायाव जिहेतु तिनिपुख्रि गामिनि रतन ब्रह्मनि फिसाज्ला बिनद ब्रह्मखौ सिखावनि सन्देह खालामनानै निख्थं भाबे बुथारनाय जादों। बियो तामुलपुर जिल्ला निखिल बर' दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गरियना जग्य आरो जों बेखौ गरियना होयो। मानो होनब्ला मानसिया सिखाव खावोब्लाबो बेवहाय आयेन दङ, जिहेतु प्रखाखन दङ। बेनिखायनो बेबायदि बुथारालाबासिनो जिहेतु गोरोन्थिखौ नुदोंमोनब्ला बे बलाय दास मुंनि सासे दुस्थकारिया माने बिथांखौ बुथारदों आरो बिथाङा बेबायदि बुथारनायनि खुनु राइट्स गैया। जुदि गोरोन्थिखौ नुदोंमोनब्ला प्रखाखननो गथायनानै होनांगोन। बेनिखायनो जोङो दिनै नैबे न'खराव फैनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय बेखौनो जोङो मेसेज होनो लुबैदों, स्ट्रंलि जोङो कन्डेम खालामनो लुबैदों, जाहाथे बेबायदि जाथायफोरा उनावबो जुदि जाबाय थायोब्ला बे ओनसोलाव मालाबाबो खान्थिया फैनाय नङा। जिहेतु बिटिआर ओनसोलाव मोनसे खान्थिया दिनै फैबाय। मोनसे समाव माने जोङो हाथियार दैनायनि थाखायनो मोनसे हारिया मोनसे हारिनि गेजेराव थांलायनाय फैलायनाय कुनु खान्थिया गैया जादोंमोन। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मोनसे दिनै खान्थिया माने गिदिंनानै फैबायमोन। दा बेखौनो स्कप लानानै एसाम मानसिफोरा जाहाथे बे ओनसोलाव मोनसे बिशृंखल सृष्टि खालामनो हायो, मोनसे हारिनि गेजेराव मोनसे हारि माने दाङाबाजि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जायगा होनाय नङा आरो बेखौनो लानानै दिनै स्ट्रंलि जोङो आरक्षी प्रखाखनखौबो जोङो खावलायदों, जाहाथे बिथांखौ बलाय दास मुंनि सासे जि कालपिट माने हत्याकारि बेखौ थाबैनो हमनांगौ आरो बिथांखौ जुदि थाबैनो हमाब्ला तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बाध्य जागोन। जोङो बिनि सायाव आन्दलन लानो थाखाय जोङो अराय समबो रेडि जानानै थागोन। आं बेखौनो दिनै नैबे मेसेजनि गेजेरजों नैबे मिडियानि गेजेरजों आङो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेनि सायाव बयबो खामानि मावनो थाखाय अरायबो खान्थिखौ बजायना लाखिनो थाखाय आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय माने खावलायहरनाय जाबाय। बाथ्राखौ जोङो दिनै नैबे न'खराव फैनानै बे ओनसोलनि सुबुंफोरजों जोङो रायज्लायनानै मिथिनानै मोनबाय। बिथाङा सासे जोबोद बोसोरनिफ्रायनो सासे बियो दस्युमोन, सिखावमोन, गावबो डकायतमोन आरो बिथांनि न'आव गोबां जौ जुवा ड्राग्स बेबायदि गाज्रि बेसादफोरा सोलिगासिनो थायो। बेनिखायनो बिथांमोन बायदिखौ बेबायदि जायगायाव जायगा होनाया उचित नङा। बेनिखायनो बेनि गेजेरजों जोङो बेनि सायाव कुथुर खास्ति होनो थाखाय बिथांखौ ग्रेप्टार खालामनो थाखाय जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरक्षी प्रखाखनखौ जोङो गोख्रोङै खावलायहरनाय जाबाय।